जिबि क्रिएशननि बेनाराव दिहुनजानो गोनां बोसोन बर' सावथुननि टिजारखौ अफिसियेलि बेखेवबाय। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय जिबि क्रिएशननि बेनाराव दिहुनजानो गोनां बोसोन बर' सावथुननि टिजारखौ थांनाय रबिबारखालि अफिसियेलि बेखेवनाय जायो। सावथुन सुजुगिरि गणेश बर'नि सुजुनाय आरो दिथा होनाय बे सावथुनाव लोगो दिथागिरि महरै पद्मलोचन मुसाहारियाबो मैखोमै बाहागो लादों। आरो लोगोसे बे सावथुनाव एक्सननि दिथाखौ होदों बिजु दैमारी आरो जितुमनि सूत्रधरा। सावथुन सेबखांगिरि भदा खेरखातारिनि सेबखांनाय आरो मेकआप आर्टिस्ट पिजुमनि शर्मा आरो हिमानि नार्जारिनि देलायहोनायाव बे सावथुनाव गुबैयै फावगिरि महरै ओम प्रकाश खेरखातारि आरो प्रियंका लाहारीमोनजों लोगोसे जेसास खेरखातारि, रुबुल बर', माइकेल बर', उत्तम बसुमतारी, थेन्थामालि खेरखातारि आरो गोबां गोजाम गोदान फावगिरिफोराबो फाव खालामदों। मख'जाथावदि ब्रादार्स VFX स्टुडिय'नि जानानै बिजु दैमारी आरो बिपुल दैमारीनि VFX खालामनाय बोसोन बर' सावथुनखौ बोहैथि बोसोरनि सेप्तेम्बर दानाव रिलिज होनाय जागोन होनना मिथिहोयो।